बारदैगालनि बिफाखौ नै लोगो मोनबाय नै आदैखौ बिथाङा आलासि सोंनायाव बिराद मुखुबथार बिथांजों दसे रायलायनो सानदोंमोन नाथाय रायलायनाय जायोना जाया बेखौ मिथिथ'लासै दा नै बिथिं नै बारदैगाला नै बिथिं ইয়াৰ পিছতে নেক্সট কাৰ্যসূচী নেক্সট প্ৰগ্ৰাম আছে আমাৰ বেটেলি নাইনা ঝুমুৰ দলৰ পৰা এটি ঝুমুৰ নৃত্য পৰিৱেশন নেক্সট কাৰ্যসূচী আছে আমাৰ মাজত ঝুমুৰ নৃত্য পৰিৱেশন বেটেলি নাইনা ঝুমুৰ দল মই ঝুমুৰ দলটিক जोंहा नैबेयाव दायो हाबाफारि प्रग्राम जासिगोन आरो बिदिनो गोबां एक्टर एक्ट्रिस सेलिब्रिटिफोरा सफैबाय ओमफ्राय दायो जोंहा नै बिथिं दायो आदैखौ एसे सोंनाय फिननाय सावरायनाय लानो थाखाय आल्ट्रा ब्रादारा थादों नै Franti termana direct. Dayo जोङो बाहेरायाव ओंखारबाय थादों नै मा होनना बुङो हा औ दिनै जा लुसन भाइया रिसेपसनाव दङ दे नै दहायबो आङो दिन्थिदोंमोन भिडिअ'आव नैलाय जा आदैया फैबाय नै बिथांनि फिसाजो नैबेयावनो मोजां जागोन ना सान्दुं नांनाय औ एसे हमना होलै Congratulations, दासो खननाय जाबाय मानोना आदाहाय सानै फिसाजो मोनबाय दिनैहाय सासे फिसाजोआ अलरेडि 5 इयार्स जाथारबाय दिनैहाय सेकेन्ड फिसाजोनि आदाया बार्थडे फालिदों दा बिनि थाखायनो आदाखौ गिबियाव मिनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय दा आंथ' फैनानै नुफैदों आदा सोरहाबा माने हाबाखौबो बेबायदि गिदिर खुंनो हाया नाथाय आदाया गावनि फिसाजोनि नामाव फिसाजो सेकेन्डनि सेथि बार्थडेखौ ओरैबायदि गिदिर फालिदों ओरैबायदि साजायदों ओरैबायदि जाहोदों लोंहोदों मानसिफोरखौ हाजार लेंहरनानै जाहोदों आरो गिफ्ट दानफोरबो हरदों गैजायिफोरनो बेनिफ्राय बै मोचाहारीफोरनोबो गोबांथार दान हरदों मा जिनिसा आदाखौ बेबायदि मटिभेट खालामा आङो माने फार्स्टआव गिबियावनो आं नोंथांखौ माने आल्ट्राटिभखौ आंनि बे फिसाजोनि बार्थडेआव फैनायनि थाखाय आङो अननाय होबाय थाबाय आरो आंनि नैथि फिसाजोनि माबा जोनोम सान बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आङो जिहेतु आङो गिबि माने फिसाजोखौबो आं बेबायदिनो बे रोखोमैनो आङो बार्थडेखौ सिगाङाव फालिदोंमोन सिगां 6 बोसोरनि सिगां बेनिखायनो आं दा नैथि फिसाजोखौबो बे एखे धोरोमावनो एखे माने सिस्टेमावनो आङो थारमाने नैथि फिसाजोनि बार्थडेखौ आं बेबायदि फालिनाय जादों आरो बेजों लोब्बा लाखिनानै आं दिनै माने बाहेरायाव एसे गेलेनानै मोनबाय जोंनि उदालगुरि ओनसोलाव बहुद माने गोरिब थाखोनि मानसि दं बिथांमोनहा दिनै हाजिरा मावनानै जायो आरो सोरबा बिकलांग मानसि दं बिथांमोनहा दिनै खामानि मावनो हाया न'खर सोलिनो हाया बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआ गाबखांनानै आङो दिनैनि फिसाजोनि समजों लोगोसे मिलायनानै आङो फिसाजोनि नामाव दिनै बिथांमोनखौ आङो एसे आंनि हानायखिनि आङो बिथांमोननो आङो दान होदों आरो दान होनायजों लोगोसे आङो दिनै
आंनि जेसां सिनाखि मानसि दं उदालगुरि एरियायाव रायजोफोरखौ आं गासैखौबो लेंहरनानै हांख्रायनानै आं फिसाजोनि नामाव आं दिनै बयखौबो ओंखाम बोथिसे जाहोनानै आङो आंनि फिसाजोनि नामाव आङो बिथांमोननिफ्राय आङो आशीर्बाद बिदों आङो बेखिनिखौनो आङो दिनै 2 दिनाव आं बेखौनो आं खालामदोंमोन आरो आदाहादि बेबायदि आदाहा दा माने गावनि फिसाजोनि थाखाय जोबोद अननाय दं फिसाजोनि नामाव बेबायदिनो गिदिरथार माने भज खुंदों बार्थडेखौ फालिदों दा नोंथाङा दि बिदि लेभेलाव सफैदों बेबायदि खुंनो हानाय क्षमता जादों दा नोंथाङा एसे फोरमायना होनो हागोन नामा मारैहाय साक्सेस जाया आदाया बोरैहाय बेबायदि लेभेलाव सफैया दिनैसिमाव आङो जेनेबा आङो माने फरायसा माने आफादाव आङो खामानि मावदोंमोन फरायसा आफादाव थानानै आङो गावनि दायित्वखौ लानानै जेब्ला आङो दायित्वनिफ्राय आङो माने ओंखारबोदोंमोन बेनिफ्रायनो आङो लगे आङो बिजनेस खामानि मावदों आं बिजनेसाव मावनानै आङो ओरैबायदि माने गावनि खस्थ' खालामनानै आङो माने सानफ्रामबो माने बोरै आङो गावखौनो गाव आपग्रेड खालामनो हागोन आंनि लाइफआव आङो माने खामानि मावनानै साक्सेस जानो हागोन आं बेखौ आङो माने नाजाबाय थागोन आंनि नाजानाय लोगोसे आङो दिनैसिम आङो नैबे अबस्थायाव सफैनो हादों आं सफैनो हादों आंल' नङा आंजों जायफोर थाफायो बा आङो जायखौ आं नुयो आं बिथांमोनखौ दायो आङो माने सहाय खालामनो गोसो जायो आं बेखायनो आंनि नैबे फिसाजोनि समनि दिनै बार्थडेनि समावबो आङो आंनि हानाय माने केपासिटि हिसाबै आङो आंनि नैबे दुखिया मानसिफोरनि सायाव आङो अननाय ओंखारनानै आं बिथांमोननो सहाय खालामदों जिहेतु आंबो सासे माने गोरिब न'खरनि मानसिनिफ्राय ओंखारबोनाय मानसि आं गोरिबा माबोरै खस्थ' मोनो आं बेखौ मिथिगौ बेखायनो आं एसे एनै केपासिटि जानायखाय आं बोरै माने मालायखौ आंबो सहाय खालामनो हागोन आं बेखौनो सानफ्रोमबो सिन्था खालामबाय थायो दा जुदि आदाया जोंनि गेजेराव जोबोद मोजां कनसेप्ट लानानै फैदों बार्थडे फालिनायाव गैयैफोरखौबो लेंहरनानै गैयैफोरनो दान होनाय जा एसे मदद होनाय फिसाजोनि नामाव माने जोबोद मोजां कनसेप्ट जों बयबो आदानि एग्जाम्पलखौ फल' खालामगौ जोङो बयबो आदानि एग्जाम्पलखौ फल' खालामनो नाजानांगौ आरो जेसेबां हायो जोङो गैयैफोरखौबो नायफिननो हानांगौ बेबायदिनो रोजा साबायखर बावनाय जाबाय आदा फैनायनि थाखाय आदा आरो आदानि न'खरनि फेमिलिफोरखौ गासिबो इसोरा रोजा बोर होदों आरो बेबायदिनो आदाया गैयैफोरखौ हेफाजाब होबाय थानो हादों थेंक इउ आदा नै जोंहा मेडामा मालिकआ फैयासै दे